खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदि। आसाम जातीय परिषदनि प्रेसिडेन्ट अरुण ज्यति गगৈखौ एटेक खालामदों। सासे बिजेपिआव खामानि मावग्राया बिथांखौ एटेक खालामदों होननानै खौराङाव मोन्नाय जादों। जेराव पेट्रल डिजेलनि बेसेना बांगासिनो दं आरो बे बांनाय समावनो गेसआबो बारायगासिनो दं। दामआ थांनाय समावहाय गासै बारायनानै 100 रां बारायदोंमोन। गासै एसे बारायनानै दा आरो 25 रां बारायबावबाय। बे मासाव आरोबाव बारायनानै होबावबाय। गेसनि बेसेना बारायगासिनो दं। थांनाय सनिबारखालि सिक्किम रायजोनि सासे चिफ मिनिस्टारनि फेसबुक पेजखौ हेक खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। सासे सिनायमोनै दुथाङा बिथांनि फेसबुक पेजखौ हेक खालामदों होननानै खौराङाव मिथिनाय जादों। बिथांनि मुङा जाहैबाय पिएस तामांनि फेसबुक पेजखौ हेक खालामदों आरो बेखौ दा सिखावखौ सोर खालामदों बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। नाथाय बेखौ दा नागिरगासिनो दं। सोर हेक खालामदों बे हेक खालामग्रा मानसिखौ नागिरगासिनो दं दा। मेघालय सरकारा मैयानिफ्राय गासैबो स्कुलखौनो खुलिफिननो थाखाय बिथोन होबाय। माखासे लकडाउननि थाखाय स्कुलआ बन्द जानानै थानायखौ मैया 1 मार्च एबा मैयानिफ्राय गासैबो स्कुलखौनो खुलिफिननो थाखाय बिथोन होबाय आरो मैयानिफ्राय स्कुलआ खुलिजेनबाय। भारत हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ मैया एम्स दिल्लीआव सेथि खोलोबनि कर'ना भेक्सिन लादों। पान्जाबनि क्र'टान जिल्लायाव सासे आइजोआ थैनानै थानाय गोथै देहाखौ पुलिसफोरा नागिरनानै मोनो आरो बिथांनि मुङा जाहैबाय उर्मिला देवी होननानै मिथिनाय जादों आरो बिथांखौ सोर बुथारनानै गालांखो, बेबायदि बुथारनानै गालांखो बेनि सायाव पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दं। नाथाय दाबो हमनो मोननाय जायाखै आरो बिनि थाखायनो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं एबा नायबिजिरगासिनो दङ। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ होबानो थाबैनो सौहैनाय बायदि आरो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बयबो स्किप खालामालासिनो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आसामाव कड अफ कन्डाक्टआ सोलिनाय समाव माखासे बेनारफोरखौ बोखारनानै होबाय। माखासे स्किमफोरनि बेनारफोरखौ बोखारगासिनो दं। दासान्दि बोखारनाया सोलिगासिनो दं आरो दा बे मासनिफ्राय माखासे कड अफ कन्डाक्ट जानायनिफ्राय माखासे स्किमफोरनि बेनारफोरखौ बोखारगासिनो दं आरो बोखारनायाबो सोलिगासिनो दङ। आमगुरियाव सासे आइजोआ गेस एजेन्सिनिफ्राय गेस लानानै फैदोंमोन आरो बेखौ अर फोजोंनो थाखाय नाजाबाबो हायाखैमोन। नाथाय रेगुलेटरखौ गाज्रि जाबाय साननानै रेगुलेटरखौ सोलायदोंमोन। नाथाय उनावहाय नायबिजिरनानै मोनबाय गेसनि जायगायाव दैसो सोनाय दंमोन टेंकियाव। नाथाय खम दुखुनांथाव, गावनि निजा पकेटनि फैसाखौ गारनानै गेस लाबोबाय नाथाय दै गोजासो। उनावहाय नायबिजिरनानै मोनबाय